बेसे गिदिर नायनानै लादो। ओइ प्लास्टिकआ उरायदों हनै सिगिदोंदां। लोगोफोर खुलुमबाय बयखौबो। दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। मिनिनो ओंखारदों गोबावसैना ब्लग बानायैया बेनिखायनो मिनिनो ओंखारदों। दा जोङो रुमनिफ्राय बाहेरायाव थांगासिनो दङ बेरायनो थाखाय। दिनैथ' सुथि नालाय बिन्दास बेनिखायनो दिनै एसे ब्लग देखायनायसै नोंथांमोननोहाय। दा जोङो थांगासिनो दङ ओरैहाय बबाव गोथै बारियावसो बेरायहैगोन दसे। मैदो दायो जोङो बानासबादि र'डआव सफैबाय। एसे सेर सेर थाबायगासिनो दङ लोगोफोरनि रुमाव थांनो। नोंथांमोनाबो नायलांबाय थाब्लानो जाबाय। दिनैनिफ्राय ब्लग सुरु खालामबाय आरो बेयाव दङ जाहैबाय गारि श'रुम नै। जों बे सेरजों थाबायगासिनो दङ आगसि साइडजों। बेनो जाबाय बानासबादि मेन र'ड। बेसे गोजान थांबावनांगौरा जोंलाय? बेसे गोजान दङ? गोबां मार्केटफोर नोंथांमोना इयाव नुनो मोनगोन नै। दाथ' जोंथ' हाबा जाहैबाय गोरिब अबस्था मानसिफोर। माजों थाखा मोननानै मा शपिं खालामबाय जोंलाय? जोङो जेबो शपिं खालामा ओरैनो बेरायगोनल' दिनै सुथिखाय। ओमफ्राय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन। सिख्लाफोर साफा साफा नुयोब्ला ओमफ्राय ओरैबान होखायो उननि सिख्लाफ्रा ओरैबान। मेगन खानाफोर जादोंब्ला बेयाव हाबनानै गगलसफोर लांनो हागोन। मेगनफ्रा मोजां रोखोम नुलेब्ला। दा जोङो थाबायनानैहाय खोन्थागासिनो दं नोंथांमोननो। आं ब्लगखौनो बानायनो बासै मानो होनोब्ला एकदमबारे ब्लगिं सेटआप मोजां गैया बिनि थाखायनो जोबथा बानायनो बासै। जोबथा भिडिअ कुवालिटिफ्रा मावो जोबोद मावो। दा बानायनायाव इडिटिङाव जोबोद खस्थ' जायो टाइम लायो बानायनो। बेनिखायनो बासै आङो ब्लगखौनो बानायनो। दा केमेराफोर माफोर एसे दङब्ला मोजां जागौ ब्लगिं सगिं खालामनो। नाथाय गैया हाया बायनोनो माथो नाजाब्लाबो। रां रुफा गैजायै मानसि ना गोरिब मानसि माथो खालामनो। बिदिनो खस्थ' मस्थ' सोलिनांगौ जायो। जायगाफ्राखौथ' ओरैबायदि मोजां नुखायोना सिनारि सिनारिनि नायब्लानो जाबाय नै। नोंथांमोननो आङो देखायलांगासिनो। ब्लगआव खिथालांनायसै आङो बे ब्लगआवहाय फैगौ 17 खालाराव मागादि र'डनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावहाय बैसागु फांसन जागोन। जायफ्रा कर्नाटक स्टेटआव थायो बेंगलर एरियायाव थायो नोंथांमोना गोसो बायदि थांनानै सिफिगुलायनाय रंजाहैनो हागोन। आंथ' सौहैनाय नंला मानोना आंहा जोबोद बेस्थ'। बिजिबो थायो जोबथा बिजि जायो आंहा। माने दिनाबो रबिबारसो गोग्लैहैबाय। माने समबार मंगलबार बेफोरबायदिना दस्रा खोथामोन। माने रबिबार दिनावहाय सुथि मोननाय नङा आं हारसिंल' आंनि जायगायावहाय खामानि मावग्राया बेनिखायनो सौहैनाय नंला आरो। दा नोंथांमोना जायफ्रा थांनो गोसो गुदुं दङ थांनो हागोन। मागादि र'ड बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो जागोन। बैसागु फांसनाखौनो बुंदो। दा गोसोबायदि बेयाव रंजागोन। बेंगलर बड' एस'सियेसननिफ्राय बे प्रग्रामखौ लानाय जादों। बेयावहाय गिर्जा गंसे दङ नै। दा जोङो सफैबाय फैयै फैयै थाबायबोयैनो दा जायगाया बै नुहुरनायानो ओरै बारनांगौ हनै। दा ओरै सफैनानै दंफैयोसै जोङो बे लामायावहाय। बेनो जाबाय मेन र'ड। दा बे मेन र'डखौ बारनानैसो हरै थांनांगौ। ओरैहाय नायदो सिगनालखौ हरै नाहरदो माबायदि नुयो। जोङो लामाखौ बारस'ग्रोनि होमब्ला ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थागोन। लाइनै नायदो बिल्डिंफोरखौ। बेनो जाबाय मेन र'ड। दा बेजोंसो गिदिंनानै ओरै फैफिनबावनांगौ जोङो। दायो जों जा जायगायाव फैनो नागिरदोंमोन बे जायगायाव जोङो मोनफैबाय। दा बे सिङाव हाबनानै जोङो बेरायगोन दसे आरो नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोननो आङो एसे देखायगोन। बेयाव काब्रिस्तान दङ एसे बेरायनानैहाय सिङाव बेरायनानै ओरैबो दङ ओमफ्राय ओरैबो दङ एसे खना खनि देखायगोन। नायलांबाय थादो। दा जोङो नैबे फार्स्ट गेटनिफ्राय हाबजेनबाय। हाबनानैहाय दा बेयाव नोंथांमोना जोबोद गोथैफोरनि माबा नुनो मोनगोन। मा होनो बिदिखौ गोथै हाखर। दा नोंथांमोना नुनो मोनगोन। दा नोंथांमोना देखायलांगोन। दा फार्स्टनिफ्रायनो देखायजोबगोन। ओमफ्राय नैबेयावहाय दङ जाहैबाय मन्दिर। बेवहाय हरनि समावसो भिडिअ बानायनो मोननांगौ।
हरनि समावसो बेयाव भिडिअ बानायनांगौ बेयावहाय नै मन्दिर दङ नायनो हागोन नोंथांमोनहा आरो ओरैथ' नुखाबाय बेफोरखौथ' फरायनो रोंनाय नङा जोङो दा बिसि गिदिर नायनानै लादो बेयावहाय सिनिबानबो मा जानानै थायोनो जोंथ' मिथिला जाहैबाय दा बिसिनि बियो गोथैसालि जाहैबाय इयो गोथैनि बोरैबाफोर आथिंफ्रा सौद्रोबायदोंला क्षमा खालाम जोंखौ मानोना जोङो मोनायावसो खेबनो मोनागौ नै बार बारबायलै सथि सिगिबायसो नामा बेनो जाहैबाय नैबे गोदान नै बेबो गोदान ओमफ्राय फुरानाबो दं बेबो गुना हाबखो आथिङावलाय नैबेबो गोदान गोरलै गोरलाम दंजोबो आरो एसे खना खनि नोंथांमोना देखायनो दा सानो उल्था जाबायलै मोदानदों ओइ प्लास्टिकआ उरायदों हनै सिगिदोंदां बांद्राय गिदिर नङा बे एरियानो आरो एलाबो 3-4 बिगानि खाथियाव दङ बेनो नोंथांमोना नुखाबाय आरो बेयावहाय हरनि समाव फैयोब्ला माबायदि नेगेटिभ एनार्जि जागोन बेखौ जोंथ' मिथिथ'लिया मालाबा र' पारमिसन बिनायगोन हरनि समाव बेयाव फैनो खेबनो हागोन ना हाया आगोलै केमेरामेन जानो हागोन र' फैगोन दा जोङो गोथैसालिनिफ्राय ओंखारनानै फैबाय ओमफ्राय